जोंनि बारग' एनडिबिफोरनि मुं लानानै सानैसो सुबुङा एके लिमिटेड सानैसो सुबुङा थामथि गोहोनि थुनज्लायनायाव मोनसे आलादा पलिटिकेल पार्टी दानायनि थांखि लादों। जायफ्रा गावसोरनि सेल्फिश इन्टारेस्टनि थाखाय मोनफ्रोमबो न'खरनि संख्रि बानलुखौ साखि गोजोननाय मोनाखै, गावनो मोनसे बाथोन देनायनि खामानि लानानै हाबाफारि लानानै खामानि मावनो नागिरदों, न'खर दानो नागिरदों। बेफोरबायदि सेल्फिश मानसिफ्रासो बे हाबाफारिखौ सानदों। दिनै बिटिआर सरकार आरो आसाम सरकारनि दैदेननाय आरो बानजायनायाव 678 सानिफ्राय 590 सानो जोङो आरोबाव एक्स ग्रेसियाखौ होनो हाबाय, रिहेबिलिटेसनखौ 4 लाखखौ गोजोननाय मोनदों। जोंनि हार्डक'र केडारफोरनि जा जेंना, बे जेंनाफोरखौ जों खम समनि गेजेरावनो जों फोजोबनो हाबाय होननानै जों सानो। आद्राफोर थाबावदों नामा? आद्रा थादों, माखासे नेम मिस्टेक जानानै दङ आरो माखासे एसे एनै गोरोन्थि जानानै दङ, बेखौ जोङो सुद्रायनो नाजागासिनो दङ। लिस्टआव हाबस'निफोर थालांबावदों नामा? एक्स ग्रेसियाफोर मा होनो सिम्पेटाइजारफोरनि दङ। सिम्पेटाइजारफोरखौ जोंनि बिटिसि सरकारा आलादायै सावरायनानै बिनि समस्याखौ समाधान खालामनो जों बेबस्था लादों। जिहेतु बारग' एनडिएफनि मोनसे हान्जाया गोदानै राजखान्थि हान्जा जानो थांगासिनो, नोंथाङा बेसेबां ओरैनो जोंनि बारग' एनडिबिफोरनि मुं लानानै सानैसो एके लिमिटेड सानैसो सुबुङा थामथि गोहोनि थुनज्लायनायाव मोनसे आलादा पलिटिकेल पार्टी दानायनि थांखि लादों। आरो बे थांखिनि जि मेइन अबजेक्टिभा जादों, बिएलटिनि दानाया जादों बिपिएफनो, आबसुनि दानाया इउपिपिएलनो। बेनिखायनो एनडिबिफोरनि संरैखानि थाखाय, एनडिबिफोरनि मान मर्यादाखौ लाखिनो थाखाय बिकल्प मोनसे हाबाफारि लानांगोन आरो राजखान्थि हान्जा दानांगोन होननानै बिथांमोना जा थांखि लादों, बियो एक्सुवेलि बर' हारिनि थाखाय लाब नङा। बियो गुबुन थामथि गोहोनिसो लाब। मानोना बर' हारिनि खौसेथिखौ फोजोबस्रांनो थाखाय, गैया खालामनो थाखाय बे खामानिखौ मावबाय दङ। गुबुन फारसे बिथांमोननि जा बाहाना, बे बाहानाया जादों मानगेन्द्र प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोंनि सरकारा जेलाव थानाय सुबुंफोरनि 64 सुबुंनि खामानि मावाखै, सुप्रिम कर्टनि खामानिखौ मावाखै होननानै बुंदों। आं थोंजोङै मोनसे बाथ्राखौसो बुंनो नागिरदों। लजिस्टिकेलि रांखावरि फारसेनिफ्राय दिनैसिम हाइकर्ट सुप्रिम कर्टनो जोङो थाखा गारनाया अनजिमा गैलिया। आरो जाय बिथांमोना बे बाथ्राखौ बाहाना खालामनानै जोंखौ सोंखारिदों, बिथांमोनानो रांखौ लांनानै सुप्रिम कर्टआव खारहैगासिनो दङ। बाथ्रायाथ' सोमोनांथाव। गतिके बेवहाय बिथांमोना जेबो लाब गैया, बर' हारिया लस दङ। आं सानो बिनि थाखाय जाय थांखिजों जोङो बर' हारिनि थामोन्थानि थाखाय जोङो दावहा नांदोंमोन, बे दावहा नांनायनि बेरेखा गसंनायनि मोनसे खामानिसो होननानै आं सानो। बिथांमोननि जे बे एजेन्डा, हारिया निहात सानगोथे बाथ्राजों दानो नागिरनाय जा निति, बे नितिखौ मालाबाबो गनाया। मानोना बर' हारिया दिनैनि नंला, फ्राय 6,000-4,000निख्रुइबो बांसिन रायजो जाबोनाय बर' हारिया गुदुं गुसु, गोखै गोबाब गासिखौबो मोनजाबोजोबखाबाय। गतिके हारिखौ थगायनो सोरबाया नाजाब्लाबो हागोन, आं बेखौ फोथाया। इउपिपिएल दोलोआव एनडिएफबि हिसाबै मोजाङै बाहागो लानो हायाखै राजखान्थि बिथिङाव, जायनि थाखाय गोदान राजखान्थि दोलो। इउपिपिएल दोलोआवनोथ' थानानै दिनै आंबोथ' सासे एनडिबिनिनो सोद्रोमामोन। जोंना बिथां बिसावरायग्रायाबो मोनसे एनडिबिनिनो सोद्रोमामोन। मानव गेदेर बिदा गेदेर गबिन्द बसुमतारियाबो एनडिबिनिनो सोद्रोमामोन। एमएलए जोंनि बड'सा बिथाङाबो एनडिबिनि सोद्रोमामोन। जोंनि सानजारां बिथाङाबोथ' एनडिबिनि सोद्रोमामोन। दिनै माबायदिथो एनडिबिनि नांबावगौ? आं बेखायनोथ' होनदों, जायफ्रा गावसोरनि सेल्फिश इन्टारेस्टनि थाखाय मोनफ्रोमबो न'खरनि संख्रि बानलुखौ साखि गोजोननाय मोनाखै, गावनो मोनसे बाथोन देनायनि खामानि लानानै हाबाफारि लानानै खामानि मावनो नागिरदों, न'खर दानो नागिरदों। बेफोरबायदि सेल्फिश मानसिफ्रासो बे हाबाफारिखौ सानदों।